लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आं गुबुन मोनसे भिडिअ बरायना थाफिनलायबाय इनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअआ जागोन माने आं दा न'आवनो न'नि बारियाव थास' जावनानै इनिफ्राय ओंख्रि संनो नागिरदों आरोना नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्ला जोबोद थास' ओंख्रिखौ संनो रोंगोन ना रोङा दिनैसो फार्स्ट टाइम थास' ओंख्रि संगोन आरोना दानिया भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर नै इयावनो जावगोन आरो आंना दा थास'खौ नै इफोराव पुरा थास' गोजामोन आरोना ओमफ्राय थैनानै दा इदि जाजोब्बाय इनिफ्राय नायनोसै दा जावनानै मोनगोन ना मोना ओमफ्राय नै जानि बारि उननि माइखौ हाजोब्बाय आरोना ओमफ्राय ओइ नैखिजाय दंबावो आरोना हानो ओमफ्राय ओइखिनियावहाय दैमा दङ मोनसे ओमफ्राय नै जोंनि फुख्रिया रानजोब्बाय इखिनिल'सो दैया ओमफ्राय नै मोसौ ओरि होनो दासो जायगा ओंखारबाय आरोना बारि उनावनो जोंहानि न'जों नांजाबनाय जोंहानि गय बारि नै ओमफ्राय नैखिजायबो दङ दा थास'खौ जावनोसै आरो आंना थास'खौ जावखांबाय आरो दा ओमफ्राय जावखांना लाबोनानै नै सायखांनानै लाग्रोनोसै आं दाना फाइनालि थास' सायनाया आंनिया जाबाय आरोना इनिफ्राय दा आं सुखानानै दसे दैयाव सोमनानै दोनबाय इनिफ्राय दा इखिजाय नै आरो दैजों सुफिनबावबाय आंना दै सरनायजोंहाय ओमफ्राय नै थावखौ होनानै लाग्रोनोसै सारायावहाय बिनि उनाव थास'खौ एवफ्रामनानै फोमोनखाना लानानै माने बेदरखौ एवफ्रामनानै होनांसिगोन आरो आंना माने फार्स्ट टाइम संनाय नालाय ओमफ्राय गोथाव जागोन जाया मिथिला नायनोसै आरोना संनानै अरदाबावनो माने बनजों संबाय आरो आंना नै माने अरखि रोहो रोहो जि आराम जाखादो संनो माने दंफांनि बन नालाय ओमफ्राय दा संबाय थानोसै भिडिअखौ जोबजासिम नाय सोर नायनो गोसो दङ जोबजासिम नायबानो जाबाय आरोना थास'खौहाय ओमफ्राय आं मोनजासे मा होनो फोमोनना लाखाबाय आरोना इनि उनावहाय दा बेदरखौ रुखांबायबो ओमफ्राय रुखांनायनि उनाव दा दसे एवफ्रामनानै लाग्रोनोसै मोजाङै ओमफ्राय एवफ्रामनायनि उनावहाय थास' होनांसिगोन आरो आंना थास'आ फाइनालि मोनखाबायानो आंनिया इनिफ्राय दा बेदरखौल' एवफ्रामनानैहाय मोजाङै फोमोनखाना लानानै थास' होना नांसिगोन आरोना बेदराबो आंना मोनखासिगोनानो आरोना फाइनालि आंनिया थास' ओंख्रिया मोनमारबाय नै मा होनो गोदौ होफिनबाय आरो आंना बेदर होनानैहाय थास' गोजा फोमोनखाना लानायनि उनावहाय ओमफ्राय दा बेदर होनानैबो माने गोदौ होफिनबाय आरोना इनिफ्राय दुन्दिया होरिबो होना होखाबाय आरोना थास' ओंख्रिखौ आंबो संनो रोंबाय इनिफ्राय उनावहाय जोंहा दिनैहाय माइ फानदों आरोना आबौआहाय नै ओमफ्राय आं माइ फाननायखौबो ससेखिनि भिडिअ लाबाय आरोना आबौखौ माने मेम'रि हिसाबै थालांथों होननानै माइ फाननायखौ भिडिअ लाना दोनबाय आरो आं लास्टावहाय नै माइ फानदों इनिफ्राय ओमफ्राय सु होलांगासिनो रोगाग्राफोरा रोगागासिनो ओमफ्राय मा बस्तानिबो थुला दानलायनाय माबाखौसो दाना मा ओमफ्राय दिनैनि आंनि भिडिअ बेखिनियावनो आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम लोगोफोर ओमफ्राय जाय आंनि भिडिअखौ नायबाय थायो दासिम साबसक्राइब खालामाखै अननानै साबसक्राइब खालामनानै होदो लोगोफोर इनिफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर बाय बाय